सासे गोसो गेसाव बर' ओंखारदों आरो बे बर'आ गोबां मानसिफोरनिफ्राय रां जागासिनो दङ। बे ओरैबायदि मानसिफोरनिफ्राय जादों जायफोरा रांनि आंखालाव गोलैनानै दङ, जायफोरा न'खराव दुखु दाहाजों दंगासिनो दङ, बेबायदि सुबुंनिफ्राय रां जालांगासिनो दङ। बे सुबुङा बेरामि आरो हिन्जाव खारजानाय, हौवा खारजानायफोरखौ टारगेट लायो। बे बुङो जाहैबाय सिगांनो जों भिडिअ बानायदों, बेनि सायाव आरोबाव सांग्रांथिनि थाखाय बे भिडिअखौ बानायफिननाय जादों। मानोना जोंनि भिडिअखौ गोबां बर'फोरानो नाया, 2-3% बर'फोराल' जोंनि भिडिअखौ नायो। बेनिखायनो माखासे बर'फोरा थालाङो, मिथिया। माखासेफोरा फेसबुक नायो, माखासेफोरा इउटुब नायो आरो माखासेफोरा बिदिनो नाया, गुबुन हारिनिखौ नायो। बेनिखायनो माखासेफोरा थगायजायो। दा जायफोरा हिन्जाव खारजानायनि भिडिअ बानायो, सिगांबो गोबां फैसा जाखांबाय। फार्स्ट टारगेटआ बेना जाहैबाय हिन्जावखौ नोंखौ नुदों, नोंनि हिन्जावखौ जोङो लांगासिनो दङ, गारि भारा फैसा हर। अब्ला न'खरनि मानसिफ्राबो नोंखौ सानबाय, फैसाखौ थ्रोब सोना हरबाय। नाथाय फैसा सोना हरखांनानै मा जाखो? मबाइला सुइच अफ, नों बेखौ मोनलाबो। आरो बुङो जाहैबाय बियो न'खराव जों थांगासिनो दङ, जोङो गंनै गंथाम गारि दङ, नोंसोरो सियार थोस्लाबाबाथाय न' खाथियाव आलासिफोर दंबा बिसोरनिफ्राय सियारखौ लायथ' आरो माखासे गल्ला सिंग्रा लाना दोनफै, गाइखेर साहा लोङो जों लोगोफोरा, गाइखेर लाना दोनफै। बेबायदि बुंनानै ओरैबायदि सियाल बायदि थगायो आरो मानसिफ्राबो नोंखौ साननानै सियार टेबोल लानानै फैयो। लामा नायबाय थायो, नाथाय फैयाबो फैया, लास्टआव मबाइला अफ। आरो जायफोरा बेरामि बिसोरनियाव फन खालामो, जोङो डनेसन खालामदोंमोन, जों उमुक तुमुकआव डनेसन खालामनानै जोंनि आखायाव दा 1 लाख जाबाय, 2 लाख जाबाय। दा लोगोफोर खावसेनिया बिसोरना माबा गुगोल पे नांगौ, फैसा हरनांगौ, गारि भारानि फैसा होनांगौ, बायदि बायदिना थगायनानै फैसा बिहरो गुगोल पेआव। आरो माखासेफोरा हरना लायो, जायफोरा जाम्बा जाम्था मिथिस्लाबा बिसोर हरनानै लायो, हरखांबा मोनलाबो आरो। दा दाखालि बावैसो सासे बेरामि, किडनिनि बेराम जानाय, बेनिफ्रायबो जादों जाहैबाय हौवा मानसि, आरो जानो नागिरदोंमोन सासे हिन्जाव मानसि, बेनिफ्रायबो जानो नागिरदोंमोन, नाथाय हायासै बिसोरनिफ्राय। सासे मानसिनिफ्राय हादों। आरो बेल' नङा, बे गोदान नङा, गोबां जाजाखांबाय, खौरांगिरिफोरा माने जाजाखांबाय। बिसोरो हिन्जाव लांगासिनो, नोंसिनि हिन्जावखौ लांगासिनो, बायदि बायदि रावजों बुरखायफ्लानानै नोंखौ बोयो, एकदमबारे नंगौ बायदि रायलायथारो। आरो बियो मोनसे नाम्बारजों हरा, गोबां नाम्बारजों हरो। आरो बियो गावनि फैसाखौ गुबुन गुबुन एकाउन्टाव सोनानै लायो, मोनसेल' एकाउन्टाव सोआ, आरो गावनि रियेल एकाउन्टाव बे सोनानै लाया। सोरनिबा लोगोफोरनियाव सोगोन, सोरनावबा सोगोन, बेबायदि खालामो बियो। आरो बेखौ जों रिदोम होननानै मिथिगौ, नाथाय बिनि गुबै मुङा मा मुं आरो बे बबेनि बेखौ मिथिया। जायखिजाया बेखौ हमनांगौ, हमनानै खानानै बुनांगौ आरो पुलिसनि आखायाव गथायनांगौ। बे मानसिया ओरैबायदि थगायगासिनो दङ, गोलाव सम जालांबाय, थगायबाय थागोन बियो। दा दावराव दावसि जादों ससियेल मिडियायाव, गाबोननो जोबलांगोन आरो इनि उनाव थगायफिनलायगोन। आरो हरग्राफोराबो ओरैबायदि दङ, जायफोरा सैथो मानसिनो बिसोरनो फैसाखौ हरा, जायफोरा नंखाय बाखाय थगायनानै जायो बिसोरनोसो हरो। दा बेनो, जायफोरा सैथो बुंगोन बिसोरनो हरनो हाया, जायफोरा नंखाय फुस्लायगोन बिसोरनो फैसाखौ हरो, बिदि आरो। दा गोबां गोरिब मानसिफोरा फैसा जादों, जायफोरा डनेसन खालामदों बिथांमोना सांग्रां जा, आरो जायफोरा हिन्जाव खारजादों बिथांमोनाबो सांग्रां जा। जुदि आनन'न नाम्बारनिफ्राय फन फैनानै नोंनि हिन्जावखौ नुदों, जों नोंनि हिन्जावखौ लांगासिनो दङ, गारि भारा हर होनबाथाय फोथायखाथारनाङा। बेखौ जों गले गले बुंगासिनो दङ। आरो जायफोरा मिथिया बिथांमोननो शेयार खालाम। नै सिगांनो आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन, नाथाय नोंथांमोना शेयार खालामा भिडिअखौ, बेनिखायनो दा बिथांमोना जाजागासिनो दङ। दा बे भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोननि आलासिफोरनो, अब्लानो नोंथांमोननि आलासियाबो सेफै थागोन आरो नोंथांमोननि लोगोफोराबो सेफै थागोन, नोंथांमोननि न'खरनियाबो सेफै थागोन। दा बेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे बे रिदोम जायबा थाइखा बेखौ मानसिफोरा हमनो हायो आरो हमनानै पुलिसनि आखायाव गथायनो हायो।